खुलुमबाय आर'नाइ इउटिउब चेनेलनिफ्राय दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायनो लादों बिनानाव जेनिया नि सायाव जाय बिथांमोनहा बिनानाव जेनियानि सायाव एडिटिं खालामनानै गाज्रि मेमेज खालामदों बिथांमोनहा थाबैनो डिलीट खालामनांगौ। मानो होननानै बुङोबा सासे फरायसाखौ लानानै बेबायदि नंबां जबां गान होनानै बायदि एडिटिं खालामनानै जानला मोनला भिडिअ शेयार खालामनाया गनायथाव नङा बा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोजां नङा बा जोंनि बर' इउटुबारफोरनि थाखाय जोबोद लाजिनांथाव बाथ्रा बा बिनिखायनो जाय बिथांमोनहा बिनानाव जेनिनि सायाव गाज्रि जेनेबा गान लागायनानै बा खोनासंथावै मेमेज बानायनानै हगारदों बिथांमोनहा जाहाथे थाबैनो दाननांगौ। मानो होननानै बुङोबा बिनानाव जेनियाथ' रावनिबो जेबो खहा खालामाखै, मानि थाखाय बिथांखौ बेबायदि मेमेज खालामनांगौ जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो जोंनि इउटुबार बिथांमोनहा बा मेमेज बानायग्राफ्रा जाहाथे दाननानै लायो बिनानाव जेनियानि सायाव बेबायदि भिडिअ खालामनायखौ। एसेनोसै, गोजोन्थों।